खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनैनि बिटिसि गोरोबथा सान फालिनायाव बागुरुम्बा दोहौ मोसाखावरिफोरखौल' मानो मान बावनो नागिरखो बे सोंथिखौ दिखांनानै देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया थांनाय सानखालि गावनि फेसबुक एकाउन्टआव मोनसे गोनांथार पस्टखौ गासैनिबो सिगाङाव बुंथिदों। बिथांजोआ मा बुंदों मा फोरमायदों होननानै बुंब्ला बिथांजोआ लिरदों खोनानो मोनदों बागुरुम्बा दोहौनि मोसागिरि दामगिरि आरो फोरोंगिरिफोरनो बिटिसि गभर्नमेन्टआ मान बावगोन जोबोद गोजोनथाव बाथ्रा नाथाय मोनसे बाथ्रा मिथिनो मोनदों बे बागुरुम्बा दोहौनि बेकग्राउन्डआव थानानै हेफाजाब होनाय मिउजिक एरेन्जमेन्ट खालामग्रा दामजु दामगिरि आरो रोजाबगिरिफोरनि मुं जेरावबो होनाय जायाखै अब्ला इयुन जोलैफोरनि बेखौ दोनखोमानाय जाया होनबा बिथांजोआ बेबादि लिरदों आरोबाव बिथाङा जोबथायाव लिरबावदों बिथांमोना बिदिब्ला हारियाव जेबो बिहोमा गैया नामा रायजोफोर फोरमायलायदो जुदि आंनि खोनानाया गोरोन्थिब्ला निमाहा बिग्रोबाय जेराव देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया बेबादि पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों थारैनो बिटिसि सरकारा मिउजिक दामगिरि एबा देंखोगिरिफोरखौ नेवसिमारदों नामा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। इं 2026 मायथाइनि एबा बोहैथि बोसोरनि 10 फेब्रुवारि खालार थामहिनबा दिनै जागोन गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद मेट्रिक आनजादा दिनैनि जानो गोनां मेट्रिक आनजादाव गासै रायजोनि 4,38,565 केन्डिडेट्सफोरा मेट्रिक आनजादखौ लिरगोन आरो 11 फेब्रुवारि खालि जानो गोनां एचएस आनजादाव 3 लाखनिबो बांसिन बिजाथिफोरा आनजादखौ लिरगोन। आनजादाव जिरायनो गोनां साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनो आंनि बे चेनेलनि गेजेरजों हामलायथि बावहरो जाहाथे बयनियाबो आनजादा मोजां जायो। NEP 2020 खान्थिया माब्ला बाहायजागोन कैराजार गुदि फरायसालियाव 1951 मायथाइयावनो गायसनजानाय गंसे गुदि फरायसालि हिराथि मायथाइ फोरबो फालिदों कैराजार गुदि फरायसालिया नाथाय दिनैसिमबो एबा दासिमबो फरायसालि जौगाथायनि जेबो अनसुंथाइ गोग्लैयाखै एबा फरायसालिनि मुङाव थाइसेबो सोरखारनि रां फैयाखै। दुखुनांथाव बाथ्रा दि बे समाव तामुलपुर गुदि खोन्दो जौगा मावख'आ माब्ला मेगन गोग्लैगोन NEP 2020 नेमखान्थि बायदियै नांगौ रोखोमनि जौगाथाय मोनगोन माब्ला RTI NEP 2020 खान्थिया मुङावल' कैराजार गुदि फरायसालिनि थाखाय नाथाय सोरखार थामहिनबा आसाम सोरखार बिटिसि सोरखार सोलोंथाइ बिफाननि मेगन खोमाया खाना जानानै दं माब्ला नोजोर गोग्लैगोन माब्ला नोजोराव नांगोन बेफोर सोंलुखौ दिखांदों बिगोमा दिथागिरिफ्रा। मोनसे दुखुनांथाव खौरां छत्तीसगढ़नि बनबसायाव सुथि लानानै फैनाय समाव हाबिलदार हरीश सिंहआ देहायारि जेंनानि थाखाय रुंसारि जायो। बिथांनि हरखाबै रुंसारि जानानै थांनायाव बिथांनि न'खरखौ दुखु मोनहोदों आरो बारग' रौनियाफोराबो दुखु फोरमायदों। बिथांनि गोथै सह'खौ 10 फेब्रुवारि एबा दिनै बनबसानि सारतागाराव आबुं मिलिटारि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जागोन। खौरां मोननाय बादिब्ला चम्पावत जिल्लानि बनबासी सीमा गामि गरिगडनि थागिबि 35 बोसोर बैसोनि हरीश सिंहआ दासान्दि पितरगढ़नि 12 कामान्डु रेजिमेन्टआव साख्रि मावगासिनो दंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बियो गरिगडआव गावनि बिब' बिनानावनि हाबायाव बाहागो लानो थाखाय 25 साननि साख्रिनिफ्राय सुथि लानानै फैदोंमोन। 9 फेब्रुवारि समबारखालि फुंनि 3 रिंगायाव हरखाबै लोमजादोंमोन आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय लाना थांनायनि सिगांनो बिथाङा रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायनि उनाव बिसि आसासन आरो बिथांनि 2 बोसोरनि फिसाज्ला क्रिसआ थालाङो। गौरब सेनानि बारग' रौनिया आफादनि आफादगिरि आजिरा लानाय केप्टेन बानी सानजों लोगोसे गुबुन गुबुन बारग' रौनियाफोरा हाबिलदार हरीश सिंहनि हरखाबै रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि जोबथा बिदायखौ बनबासानि सारतागाराव दिनै गासै मिलिटारि मान होनानै जोबथा बिदाय खालामगोन। बे समाव रायजोनि लाख लाख अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 20 फेब्रुवारि 2026 खालाराव बयनिबो आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 8,000 रां जमा जागोन जेराव रायजोनि गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला बोहैथि बोसोरनि थामहिनबा बे दाननि 20 फेब्रुवारि खालाराव गासैनिबो अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफ्रा गावसोरनि बेंक एकाउन्टआव 8,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ। बेनि थाखाय नोंथांमोना गासिबो बेंक एकाउन्टखौ थिगैनो लाखिनांगोन। जायफोर बिथांमोना दासिमबो बेंक एकाउन्टआव KYC खालामनानै लायाखै बिथांमोना KYC खौ आबुङै खालामनानै लाब्लानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना अलरेडि KYC खालामनानै लादों बिथांमोना जेबो मावनांगौ गैया
दा जायफोर बिथांमोना KYC खौ खालामाखै बिथांमोना KYC खालामनानै लानो हागोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय पलासबारि पुलिस थाना आरो लाहरिघाट हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय 2 नं जुपांबारिनि साखाथियाव थानाय सुन्दुबियाव मैया मोनाबिलियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गुदुलु बर' मुंनि 56 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बेफोरबादि जाथाया ओनसोलाव गोथौयै जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव गुदुलु बर'आ नखरनि गामिनि माखासे सोद्रोमाफोरजों लोगोसे खावसे किल'मिटारसो गोजानाव थानाय हाग्रायाव आदार लायनो थांदोंमोन आरो बे समावनो एसे गोजानाव थानाय हाग्रानि मैदेरफ्रा बेखौ गाग्लोबनो आरो गाग्लोबनानै बुथारदोंमोन। बे समावनो गुदुलु बर'नि थैनायनि खौराङा गोसारनायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव सफैयो। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामो दि पुलिस गंथाय आरो हाग्रा बिफाना बिथांनि नखरनो नांगौ बादियै खहा सुफुंनानै होनांगौ। मख'जाथावदि पलासबारि, चारकाली, चुन्डुबि ओनसोल बादि रंमती, पुरकुसी, तिनियाली, बरिहाट बायदि गुबुन गुबुन जायगाफोराव हाग्रा बिफाना जेबो जर'खा राहा लायैनि थाखाय हाग्रानि मैदेरफ्रा आदार नागिरना फैनानै दावराव दावसि खालामबोगासिनो दं, जेरै सुबुंफोरनि न' बां खहा खालामनाय आरो गुबुन गुबुन बारि बागान खहा खालामनाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। मोनसे गेदेर गोग्गानाय आरो हादोरारि आरो मुंदांखा सानस्रिगिरि एल्विस आली हाजरिकानि गुबुन मोनसे आरोबाव जाफुंसारनाय। एल्विस आली हाजरिकाया 350 किल'मिटार जानथाइखौ सानब्रैनि गेजेराव लैथोआव सानस्रिनानै मोनसे जारिमिन सोरजिदों। बे जारिमिनखौ सोरजिनो थाखाय नांगौ जादों गासै 80 घन्टा। मख'नो गोनांदि एल्विस आली हाजरिकाया गोबां रेकर्ड खालामनो हादों। 1989 मायथाइयाव 7 बोसोर बैसोआवनो बिथाङा साब जुनियर नेशनेल थाखोनि सानस्रिनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल मोननो हादोंमोन। बेबायदिनो 1999 मायथाइयाव बियो चीनआव खुंजानाय एशिया पेसिफिक इन्टारनेशनेल सानस्रिनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहादों गिबिसिन भारतारि हौवा सानस्रिगिरि जानो हादोंमोन। बेबायदिनो 1993 मायथाइनि एशियान सानस्रिनाय बादायलायनायाव बिथाङा 2 सनानि मेडेलजों लोगोसे 6 मेडेल देरहानो हादोंमोन आरो रेकर्ड बानायनायजों लोगोसे इंलिश चेनेलखौ बारनानै मोनसे रेकर्डबो बानायदोंमोन। मख'नो गोनांदि एल्विस आली हाजरिकानि साहसगोनां सानस्रिनाय दावबायनाया 6 फेब्रुवारिनि फुंनिफ्राय जागायनानै 9 फेब्रुवारि खालारनि मोनाबिलियाव जोबहैदोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बे दावबायनाय समाव बिथाङा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिथाङा सानस्रिनाय समाव जेलीफिशजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन आरो जाय मोनसे गिदिर जेंना नुजाथिदोंमोन। बे समावनो बियो उन्दुनो एबा जानो थाखाय सुबिदाबो मोनाखैमोन होनना मिथिनो मोन्दों। बर' हारिनि बिर जोहोलाव फिन आरोबाव गावनि आंगो गामिनि न'आव फैफिननो हाबाय। गोबाव बोसोर बर' हारिखौ गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोनाय सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि हालामनि 2 नं हिरिम्बापुर गामिनि नितुल दैमारि थामहिनबा दि नायहाब बिथाङा NIA केस नांनानै जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादोंमोन। नाथाय गोबाव बोसोरनि उनाव बिथाङा सानसे सिगां उदां जानानै फैनो हादोंमोन, जेराव गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों आरो बिथांखौ आंगो न'आव गिदिंबोफिननायखौ लानानै रंजा बाजाजों बरायनायखौ नुनो मोन्दों, जेराव गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय जोंनि बर'नि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा माब्ला उदां अख्राङाव फैगोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि 3थि गोरोबथा BTR गोरोबथा बादियै बारग' NDB-फोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासिबो सोद्रोमाफोरा उदां जानायनि दफाया दंमोन। BTC-आव 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव BTR एकर्ड बादियै माखासे बारग' NDB-फोरा उदां अख्राङाव फैनो हादोंमोन। नाथाय गेदेमा रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो NIA केस नांनायनि जाहोनाव दासिमबो दङ। 2025 जोबनाय समाव रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन, जेराव बेनि सोलाय बोहैथि बोसोर 2026 मायथाइनि 29 जानुवारि खालाराव सुप्रिम कर्टनि हियारिं दंमोन। नाथाय सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङासै। बेराफारसेथिं गोबां समफोरावनो गोजौ बिबानाव थानाय गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थादों दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैयादि सासे एकर्ड सागानगिरिया जोबथेसालियाव थानांनाय। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै BTC-नि चिफ हाग्रामा महिलारिया बुंबोबाय थादों BTR एकर्ड खालामबाय, नाथाय एकर्ड खालामनानैब्लाबो एकर्डनि सागानगिरिया मानो जेलाव थानांखो? आं बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय हाबा मावगोन। बे बाथ्राखौ थांनाय 27 जानुवारि खालाराव BTR एकर्ड सान फालिनायाव फोरमायदोंमोन। बेनि सिगांबो बिथाङा बुंदोंमोन
हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। नाथाय आसा खालामदों हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङाबो उदां जानानै जोंनि गेजेराव फैनो हायो, जेराव हाग्रामा महिलारिनि गोदान सोरखार फैनायनि उनावनो सासेनि उनाव सासे एनडिबि एबा बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव फैनो हानायखौ नुनो मोनबोगासिनो थादों। थिग बेबादिनो गेदेमा रन्जन दैमारियाबो जोंनि गेजेराव जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो हायो। बिटिसिआव फिन आरोबाव सोमजिदों दुंहाव थासारि। श्रीरामपुराव पुलिस आरो उकिलनि गेजेराव सोमजिदों दुंहाव थासारि। श्रीरामपुराव सिमलटापु पुलिसनि दादागिरिखौ नुनो मोन्दों। सिमलटापु पुलिसनि गाग्लोबनायाव 5 उकिलफोरा जोखोम जानाय खौरां मोन्दों। जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गसाइगाव उकिल आफादनि 80 सोद्रोमाफोरनि हान्जाया पिकनिक जानानै फैबाय थानाय समावनो श्रीरामपुर पुलिस टल गेटआव बे जाथाया सोमजिनो मोनो। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला पुलिसनि गाग्लोबनायाव दासिम 5 उकिलफोरा जोखोम जादों आरो सासे सुबुङा गोब्राब जोखोम जानानै फाहामसालियाव फाहामथाय लानांगासिनो दं। फोरमायबावनाय बायदिब्ला बे जाथायजों लोब्बा गोनां पुलिसफोरा साजा मोननांगौ होननानै गोख्रोङै दाबि दैखांदों आरो बे जाथाया माबोरै आरो मा जाहोननि थाखाय जादों बेखौ लानानै जाथायाव भुगिनांनाय सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव सहरनि साखाथियाव थानाय 27 नं राजालामा टेलिपारा टलगेट बिबानगिरिफोरनि हेंथायै ट्राकनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि अजद दिखांनाय जादोंमोन। आसाम हादोरसानि बायजोनिफ्राय फैनाय मालगारि ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै सोमजिनाय दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। गोबां समफोरावनो बेफोरबादि जाथाय जानायखौ खोनानो मोनबाय थाबोदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टलगेटआव थाग्रा गुन्दागिरिफ्रा बुयो आरो गोब्राबै जोखोम खालामदों। बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ टलगेटनि मावफारिया आरो गुन्दागिरिफ्रा गोब्राबै जोखोम खालामदों होनना मिथिनो मोन्दों, जेराव टल टेक्स खांग्रा गुन्दागिरिफ्रा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबिनानै अजद होदों। अजद होबावनाय बायदिब्ला रां होआब्ला बिसोर सिगि-सग' खालामनानै ट्राकनिफ्राय टलगेटआव रां दाबियो आरो रां बुथुमनानै लायो होननानै मिथिहोदों। टलगेटनि मावफारियाफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होनना अजद होदों। ट्राक सालायगिरिफ्रा जाथायनि सायाव फिन दिनै ट्राक सालायगिरिफ्रा गाव गावनि ट्राकफोरखौ टलगेटनि मोखाङाव लाखिनानै रां दाबिनायनि हेंथा होयो आरो 27 नं हादोरारि राजालामाखौ होथेयो। जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगाव पुलिसा जाथायथिलिसिम सहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायो होनना मिथिनो मोन्दों। थुनलाइगिरि पनिधर बसुमतारीनि लिरनाय बर देबता आयं मुंनि गंसे बिजाबखौ बेखेवबाय। थाद'नाय गैयै गांफानि उनाव गांफा बिजाब लिरनानै दिहुनगासिनो दं थुनलाइगिरि पनिधर बसुमतारीया। गिबियावनो दाउ बिलोगो सकियति मुंनि असमिया आरो बर' रावनि बिजाब, नैथियाव बिदा फंबायनि राव बिजाबखौ बर' आरो कक बर' रावजों सेबखांनानै दिहुननायजों लोगोसे फिन इंराजि, बर' आरो असमिया रावजोंबो बर देबता आयं मुंनि बिजाबखौ गोबाव समनिफ्रायनो नाजाबोनानै 3 रावाव सेबखांनानै बिथाङा दिनै बेखेवबाय। फैबाय थानाय हादोरसा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि खुंथायाव थानाय बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गुवारै सावरायज्लायनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो रबिबाराव बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मोनसे जथुम्मायाव थामहिनबा चिरां जिल्लानि काजलगावआव जानानै थांनाय बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन हारि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे गोनांथार जथुम्माखौ जिल्ला बिपिएफ मावख'आव सानजौफुनिफ्राय बेलासे 5 रिंगासिम खुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांनि सिगांनि बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिनि सिगां बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलाव मोनजिनै आलादा हारि माहारि बिथा खालामनाय सेलफोर दादोंमोन। जानानै थांनाय बे मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया मोनफ्रोमबो कमिउनिटि सेलनि मिरु आफादनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायो। गुबैयै फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव माबोरै सुबुंफोरनिसिम सहैनो हायो बेनि सायाव मावथांखि लायो। मेलनि उनाव खौरां बिजोंजों सावरायनायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुङोदि फैगौ हादोरसा विधानसभा बिसायख'थिनि थाखाय मार्च दानाव बिपिएफ दोलोआ बिसायख'थि फोसावदिंनायनि सम्भाबना दं होननानै बिथाङा बुंदों।
इरान हादोराव नबेल गोजोन बान्था मोनगिरि नरगेस महम्मदीखौ उखैहाब सोमावसारनायनि उनाव 7 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिथांनि मददगिरिफ्रा रबिबाराव बुङोदि हादोरनाङै हेंथा सोमावसारनायनि उनाव आरो रैखाथि हान्जानि आखायाव रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनाव तेहराननि गासैबो बेरेखा सोमावसारनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जादों। महम्मदीनि हेंथायै गोदान साजा होनाय जाथाया बै समाव फैदोंमोन जेब्ला इराना आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि जानो हाथाव मिलिटारि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय गावनि परमाणु मावथांखिखौ लानानै आमेरिकाजों सावरायनो नाजादोंमोन। महम्मदीनि मददगिरिफ्रा बिथांनि उकिलखौ मख'दोंमोन, जाय महम्मदीजों रायज्लायदोंमोन। उकिल मुस्तफा निलिया एक्सआव बे साजाखौ रोखा खालामनानै बुंनाय बादिब्ला बेखौ सनिबारखालि मशहाद नोगोरनि मोनसे बिग्रायारि बिजिरसालियाव फोसावदोंमोन। बेफोरबादि बिजिरसालिफोरा सरासनस्रायै बिजिरनायखौ बिजिरनो थाखाय दायनिगिरिफोरनि थाखाय जोबोद बाङाइ एबा जेबो खाबु गैयाजासे बिजिरनायखौ होयो होनना रिपर्टआव फोरमायदों। मणिपुर रायजोनि उखरुल जिल्लायाव हाथियार गोनां उदखारिफ्रा गोबां न'फोराव अर लागायदों मानोना तांगुकुल नागा हारिनि सासे सोद्रोमाखौ सुबुंफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबनायनि उनाव ओनसोलाव फिन दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बिथांमोना बुङोदि रबिबारनि बेलासियाव मोननै ट्राइबेल हानजाया जिल्लानि लिटान गामियाव गोख्रोङै अन्थाइ खुबैदोंमोन, जायनि जाउनाव बिबानगिरिफ्रा होबथानायनि बिथोन होदोंमोन। समबारखालि हर गेजेराव कुकी उदखारिफ्रा लिटान साइरेकांआव तांकुल नागा हारिनि सोद्रोमाफोरनि गोबां न'फोरखौ सावनानै होदोंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला खाथिनि ओनसोलाव कुकी हारिनि माखासे न'फोरखौबो सावनानै होनाय जादोंमोन। मणिपुराव बयनिख्रुइबो देरसिन नागा हारि आरो लिटाइ सरेक'आ मोनसे कुकी गामियाव सोमजिदोंमोन एबा गिख्रंथाव थासारिया सोमजिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। क्लाइमेट एक्टिविस्ट सनाम वांचुकनि बिसि गीतांजलि वांमुआ दाबि खालामदों दि बिथांनि फिसाया जयपुर सेन्ट्रेल जेलाव जोबोद गुसु थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, जायखौ बिथाङा एन्टार्कटिकानिख्रुइबो बांसिन गुसुसिन होनना फोरमायदों। वांचुकखौ 20 सेप्तेम्बर खालारनि समाव नेशनेल सिकिउरिटि एक्टनि सिङाव दोननाय जादों। दासान्दि बिथांनि केसआ जौसिन बिजिरसालियाव दिन्दां जानानै दं। ससियेल मिडियायाव जोबथेसालियाव वांचुकखौ गावनि बावैसो दावबायनायखौ फोरमायनानै बिथांजोआ बुंनाय बादिब्ला बियो बिथांजोखौ बुंदोंमोन दि बियो बिथांनि जिउनि बयनिख्रुइबो गुसुसिन गोजां बोथोर। दा गोजां बोथोर जोबबाय। संसदनि मोन्नैबो सदन राज्य सभा आरो लक सभाखौ मिरु बाजेट 2026 आरो 2027 नि सायाव सावरायनो थाखाय थाग-थियारि जादों। रांखान्थिनि मन्त्रि निर्मला सीतारमणआ गाहाय सदनाव बेखौ गथायनायनि साननैसो उनावनो दिनै मिरु बाजेट 2026 आरो 2027 नि सायाव सावरायनाय जागोन। सोरखारा गाहाय दाथायारि मावथांखि आरो फोसाबनायनि राहाफोरखौ बेखेवनानै रां बावजाखौ युवा गोहोजों सालायजानाय आरो मोनथाम गाहाय कर्तव्यनि सायाव बिथा खालामनानै बुंनाय जादों। गाहाय थांखिफोरनि गेजेराव मोन 7 हाई स्पीड रेल करिडर, गोदान डेडिकेटेड फ्रेट करिडर आरो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव गं 20 हादोरारि दै लामाफोरखौ मावफुंनायनि बिथांखि दं। मिरु सोरखारा बाजेटनि बांद्राय अटकलबाजिखौ दबथायनो थाखाय फीचार्स आरो अपसनफोरनि सायाव सिकिउरिटि ट्रान्जेक्शन टेक्सखौबो बांहोदों। फारसेथिं खुंथायाव थानाय एनडीए सोरखारा बे बिथांखिफोरखौ एबा थांखिफोरखौ हेफाजाब होदों। बेरेखा दोलोफोरा गावसोरनि सोंखारिनायखौ गोख्रों खालामसिनदों। रांखान्थियारि खाबुआ गोग्लैसोनानै थानाय हारिफोर आरो जिउ खुंनायनि गोनांथि गोनां जेंनाफोरखौ नेवसिदों होननानै दाबि खालामदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।